3 घन्टा नङा होमबा लेट जाबाय बिनि थाखाय इसोरनि मोखांखौ नायनानै आरो बर' हारिनि इयुन जिउ दाखांनायखौ नायनानै जेन निमाहा होयो आं मिजिं खालामबाय। मानब गेदेर दुलाराय बर' फरायसा आफाद जोंनि सनितपुर जिल्लानि दैदेननायाव एबा बानजायनायाव दिनैनि बे सावरायमेलखौ दैदेननाय जोंनि आफादगिरि नोंथां, बे हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय जोंनि दुलाराय बर' साहित्य सभानि हालामारि दैदेनगिरि नोंथांमोन, जिल्ला दैदेनगिरि नोंथांमोन, मेलेमजिबि रायजो राजा नोंथांमोन, फोरोंगिरि नोंथांमोन आरो जोंनि बिमा माहारि। गिबियाव जों एक्सटेनसन जानाय एस पार दा एकर्डनि दफा नम्बर 3.1 नि रमान नम्बर 1, 2, 3 कमिसन दानानै इनक्लुसन आरो एक्सक्लुसन बानायनायनि बाथ्रा बेखौ बुंनायनि सिगां मोनसे बाथ्राखौसो बुंग्रोनो नागिरदों। बबे जायगासिम जाहैगोन जाहैया बेखौ बुंनाया गोब्राब, किन्तु जों जा सावगारिखौ बोदों बेखौ मावफुंनायनि दायित्वखौ जों साफ्रोमबो लानायासो बयनिख्रुइ देरसिन मावनांगौ हाबा। मानोना बेखौ बुंनायनि सिगां जों माखासे हिस्ट्रिखौ गोसोखांनांगोन। 1979 आव दुलाराय असम साहित्य सभानिफ्राय मोनसे बाथ्राखौ बुंदोंमोन। जोंनि साहित्य दैदेनगिरि बेवहाय दङ, मेलेमजिबि रायजो राजा नोंथांमोन बेवहाय दङ। बुंदोंमोन অসমত এটাহে জাতি, এটাই ভাষা আৰু সংস্কৃতি আছে, সেইটো হ'ল অসমীয়া। गोबां सोबख'जादोंमोन, जों नासयजादों, गाजबजादों आरो जोंनि जा थामोनथानि बाथ्रा लानानै मावनांगौ हाबाफारिफोर बेफोरखौ मावनायावहाय हेंथा होबोनाया दिनैसिमबो बिसोरनि थाखाय स्वाभाबिक मोनसे केरेक्टार। गोबां जेंसि जेंना दुखु दाहा जोंहा सैबावनांगौ दङ। 34 years बर'लेण्ड एनडिपिनि मुभमेन्टआवहाय नोंथांमोना जेरै नोंथांमोननि फिसाफोरखौ फिसाजोफोरखौ बेसेन गोसा समफोरखौ धन सम्पतिफोरखौ नोंथांमोननि जिउखौ गासैखौबो सेक्रिफाइस खालामहोनानै जा एकर्डनि गेजेरजों जोङो दफाफोरखौ मोननानै मावफुंलांनो नागिरदों, बेवहाय नोंथांमोना जेसेबां सेक्रिफाइस खालामदों आं सानो आरोबाव गोबां जोंहा खस्थ' खालामनांगौ सम दंबावो। मानोना बावैसो जोंनि बुंथिगिरि आफादगिरिया मोनसे बाथ्राखौ बुंलांदों, माखासे पलिटिकेल कनफ्लिक्टनि बाथ्रा, जेंना सृष्टि खालामनायनि बाथ्रा, जायखौ जोङो दिनै सावरायाबा थानो हाया। आं बेखौसो बुंनो नागिरदों, थोंजोङै सासे बर' फिसा हिसाबै, नोंथांमोननि आंगो सासे सोद्रोमा हिसाबै, मानोना राङापाराया बालिपाराया आंनि थाखाय गोदान नङा। आंबो कलेज लाइफखौ बेवहायनो फरायदोंमोन, गुमै बनेस दङ नङा होमबा? आरो राङापारा बालिपारानि मेक्सिमाम मानसिखौनो आं सिनायो, सिनियर मानसिफोरखौ, मानोना जोंनि साइडनिफ्रायनो जों मिंमां साइडनिफ्रायनो खारबोनाय गोबां दङ। इभेन आंनि आनैनि फिसाजोआव बेवहाय हाबा जाफैनाय दं। गोबां आंनि फोरोंगिरिफोरबो दंफैयो बेवहाय, हयथ' गोबाङा थैलांबाय, सोर दं सोर मिथिया आं बेखौ बुंनो हाला। बे बेलायावहाय राङापारा आरो बालिपारानि एक्सपिरियेन्स आंहाबो दङ। सैसो नांनाय दुखु दाहा बेफोरखौ साननांगौनि दायित्व आंहाबो दङ, जायनि जाहोनाव जोङो माखासे बाथ्राखौ शेयार खालामलायनो फैदों। मोनसे बाथ्राया रोखा, जोङो बिटिआर एक्सटेनसन एस पार माबा दफा नम्बर 1, 3 नि 1 नि चेप्टार 1, 2, 3 कमिसन दाखांबाय। इनक्लुसननि बाथ्रा फैदों। इनक्लुसना जोङो अलरेडि जों सावगारि बोखादों, बेखौ जोङो लखिमपुर जिल्लाखौ टाच खालामगोन। बबे गामि बबे मा बेखौ जोङो दा बुंथ'लिया, सम फैबा जों बेखौ सावरायलायगोन। मानोना कमिसननि मेम्बारफ्रा दैदेनगिरिफ्रा मोनसे बाथ्राखौ सोंखागोन, नोंथांमोना जुदि इनक्लुसननि बाथ्राखौ सानब्लायब्ला नोंथांमोननि सानमोन्दांथि बायदियै बबे गामि एरियाखौ सोसनजानो नोंथांमोना लुबैयो होननानै कुइसनखौ कमिसना जोंनि बर' हारिनिफ्राय सासे कमिसननि मेम्बार सोद्रोनाय सुबुंनि सायाव सोंखागोन। आरो जोंनि सावगारि बोखानाय बायदियैनो जोंनि कमिसननि मेम्बारा जेब्ला बे सावगारिखौ बोखांना होगोन, बिथांमोना बै जायगासिम थांनानै सोंथि सोंनाय, मा खालामनांगौ मा खालामनाङा साजेसन होनाय, साजेसन लानायनि बाथ्राया जाखागोन।
बे समाव जोंहा गोबां मावनांगौ दङ मा खस्थ' खालामनांगौ सम दंबावो मानोना बावैसो जोंनि बुंथिगिरि आफादगिरिया मोनसे बाथ्राखौ बुंलांदों माखासे पलिटिकेल कनफ्लिक्टनि बाथ्रा जेंना सृष्टि खालामनायनि बाथ्रा जायखौ जोङो दिनै सावरायाबा थानो हाया आं बेखौसो बुंनो नागिरदों थोंजोङै सासे बर' फिसा हिसाबै नोंथांमोननि आंगो सासे सोद्रोमा हिसाबै मानोना राङापाराया बालिपाराया आंनि थाखाय गोदान नङा आंबो कलेज लाइफखौ बहायनो फरायदोंमोन गुमै बनेस दङ नङा होमबा आरो राङापारा बालिपारानि मेक्सिमाम मानसिखौनो आं सिनायो सिनियर मानसिफोरखौ मानोना जोंनि साइडनिफ्रायनो जों मिंमां साइडनिफ्रायनो खारबोनाय गोबां दङ इभेन आंनि आनैनि फिसाजोआव बेवहाय हाबा जाफैनाय दं गोबां आंनि फोरोंगिरिफोरबो दङ फैयो बेवहाय हयथ' गोबाङा थैलांबाय सोर सोर दं सोर मिथिया आं बेखौ बुंनो हाला बे बेलायावहाय राङापारा आरो बालिपारानि एक्सपिरियेन्स आंहाबो दङ सैसो नांनाय दुखु दाहा बेफोरखौ साननांगौनि दायित्व आंहाबो दङ जायनि जाहोनाव जोङो माखासे बाथ्राखौ शेयार खालामलायनो फैदों मोनसे बाथ्राया रोखा जोङो बिटिआर एक्सटेनसन एस पार माबा दफा नाम्बार 3 नि 1 नि चेप्टार 1, 2, 3 कमिसन दाखांबाय इनक्लुसननि बाथ्रा फैदों इनक्लुसना जोङो अलरेडि जों सावगारि बोखादों बेखौ जोङो लखिमपुर जिल्लाखौ टाच खालामगोन बबे गामि बबे मा बेखौ जोङो दा बुंथ'लिया सम फैबा जों बेखौ सावरायलायगोन मानोना कमिसननि मेम्बारफ्रा दैदेनगिरिफ्रा मोनसे बाथ्राखौ सोंखागोन नोंथांमोना जुदि इनक्लुसननि बाथ्राखौ सानब्लायब्ला नोंथांमोननि सानमोनदांथि बायदियै बबे गामि एरियाखौ सोसनजानो नोंथांमोना लुबैयो होननानै कुइसनखौ कमिसना जोंनि बर' हारिनिफ्राय सासे कमिसननि मेम्बार सोद्रोनाय सुबुंनि सायाव सोंखागोन आरो जोंनि सावगारि बोखानाय बायदियैनो जोंनि कमिसननि मेम्बारा जेब्ला बे सावगारिखौ बोखांना होगोन बिथांमोना बै जायगासिम थांनानै सोंथि सोंनाय मा खालामनांगौ मा खालामनाङा साजेसन होनाय साजेसन लानायनि बाथ्राया जाखागोन बे समाव जोंहा गोबां मावनांगौ दङ